बाक्सानि बारापेटायाव गथ'जों लोगोसे बिमाया गोमादों। बाक्सा जिल्लानि लाबदांगुरि आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय खारिजाबिजनि मौजानि बारापेटायाव मैयानिफ्राय गोमानाय दं सासे हाबा जाखानाय आइजोआ। गोमानाय आइजोनि मुङा सेवाली दास। मैया गावनि फिसाज्ला समिरन दासखौ फरायसालियाव लानानै थांदोंमोन सेवाली दासआ। फरायसालियाव थांनायनि उननिफ्रायनो जेबो खौरां गैया फिसाज्लाजों लोगोसे बिमा सेवाली दासआ। बे गोमानाय आइजोआनो जाबाय बारपेटानि प्रबिन दासनि बिसि सेवाली दास। सानफ्रोमबो दिन हाजिरा मावनानै नखर सालायनाय प्रबिन दासजों लोगोसे बिसिया जेबो दावराव-दावसि गैयामोन। फिसाय प्रबिन दासआ फोरमायदों सेवालीनि मबाइल फनाबो मैयानिफ्रायनो बन्द जानानै दं। गावनि बिसि सेवाली दासखौ फिसाज्लाजों लोगोसे मोजाङै मोजां न'आव फैफिननो खावलायदों फिसाय प्रबिन दासआ। बरपेटा रोडनिफ्राय अनजे बसुमतारीनि खौरां। मोर काली कि कय मोर परिवार लराटो काली स्कुলত গৈছিল থবা स्कुলত থৈ আহিল আৰু আহি মই কাম কৰিবলৈ গৈছিলোঁ। কাম কৰি আহি 12:30 আহিলোঁ। আহি দেখা পালোঁ ল'ৰাটোতো স্কুলৰ পৰা অহা নাই, কিয় কাৰণে অহা নাই। তাৰপিছত বাচ্চাই এইবাৰ স্কুললৈ গ'লোঁ, যাই ল'ৰাটোক দেখা নাপালোঁ। তাৰপিছত আহি সোধ-পোছ কৰিলোঁ, গাঁৱত চালোঁ নাই। তাৰপিছত মোবাইলটো 10টা বজাৰ পৰা মানে ছুইচ অফ হৈ আছে আৰু ফোন এতিয়ালৈকে লগাব পৰা নাই। আৰু নাম হ'ল সেৱালী দাস আৰু সমীৰণ দাস। ল'ৰা আৰু মাক তাহোন দুটাই নিৰুদ্দেশ হৈ আছে বৰ্তমান। আৰু এতিয়ালৈকে প্ৰশাসনক জনা নাই, এতিয়া জনাম যাম আমি। একো নাই, কোনো হেৰি নাই, কিন্তু মইতো হাজিৰা কৰি খাওঁ, কোনো মইতো গম নাপাওঁ। ৰাতি ধৰক সন্ধিয়া 6টা বজাত আহোঁ, ৰাতিপুৱা 8টা বজাত ওলাই যাওঁ। তাৰপিছত সেয়া মই থাকলেতো একো গম নাপাওঁ। মই যদি নহাত যদি কিবা কয় কথা পাতে মইতো গম নাপাওঁ। এতিয়া হাজিৰা কৰি খাওঁ, এতিয়া কোনো হাই কাজিয়া একো নাই কৰি আছোঁ। মই যিহেতু ল'ৰাটো আৰু মাইকটো গৈছে, তেওঁলোকে ভালে ভালে ঘূৰি আহক, মই এইখিনিয়ে অনুৰোধ কৰিছোঁ, আহ্বান জনাইছোঁ। আৰু 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।